শেষ হৈ নাযায় তাৰ বাবেহে আন্দোলন আৰু সংগ্ৰাম কৰিছোঁ এয়া মাথো বড়োসকলৰ জাতি হিচাপে জীয়াই থকাৰ আজীবন জেলত থাকোঁতে বড়োলেণ্ড হৈ যাব কওক এতিয়া কওক আপোনালোকে বাঘ বা গড়ক চৰকাৰে কিয় ৰক্ষণাবেক্ষণ দিছে কিয় নিৰাপত্তা দিছে কিয় চেংচুৱাৰী খুলি ৰক্ষণাবেক্ষণ দিছে কাৰণ ৰক্ষণাবেক্ষণ নিদিলেই গড় বা বাঘ পৃথিৱীৰ বুকুৰ পৰা শেষ হৈ যাব গতিকে শেষ হৈ যোৱাৰ পথত থকা বড়োসকলক অতি সোনকালে ৰক্ষণাবেক্ষণ দিব লাগে নাই যে আমিয়েই বড়োসকলে এই মাটিৰ প্ৰথম বাসিন্দা আছিল এই মাটিৰ প্ৰথম সন্তান আছিল গতিকে জাতি হিচাপে জীয়াই থকাৰ আমাৰ অধিকাৰ আছে মানুহ হিচাপে জীয়াই থকাৰ আমাৰ অধিকাৰ আছে ইতিহাস থাকিলেও বুৰঞ্জী থাকিলেও সংগ্ৰাম নকৰিলে একো নাপায় बेनिखायनो जोंहा दिनै जारिमिन दंना गैया बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया जोंहा राव हारिमु दं राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव हारि बायदियै गावनि हायाव गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोन्थाय दं बेनिखायनो जों नांनांगोन जुजिनांगोन नाथाय दिनै बर'फोरा गावनि हायावनो माबायदि 20% जाखो निश्चय जिखिनि समाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लक सोरजिदोंमोन बेखिनि समाव बैफोर जायगायाव बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया गोबांसिनमोन एबा जों मेजरिटिमोन जायनि थाखायनो आसाम सरकार आरो बे समनि गिबि मन्त्रि गोपीनाथ बरदलैया बर' एबा ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ 1948 मायथाइयाव सोरजिनानै होदोंमोन अब्ला दिनै माबायदियै बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20% बोल' जाखो दिनै माबायदि बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20% बोल' जाखो तार बाबे दायी कोन हु इज रेसपन्सिबल फर इट जों जेन दा 20% निफ्राय 15% जाया 15% निफ्राय जेन 10% जाया 10% निफ्राय जेन जों 5% जाया 5% निफ्राय जेन जों लाथिख' जाया बेनि थाखायनो जों दिनै साननो गोनां जादों नांनो गोनां जादों जों डाइनासुर आरो दद दाउफोर बायदि बे बुहुमनि बिखानिफ्राय जोबस्रांनो लुबैयाखै जोंखौबो सोरजिगिरि इसोरानो सोरजिदों बेनिखायनो जोंहाबो गुबुनफोरबायदिनो थांनानै थानायनि मोन्थाय दं 20% एबा मेजरिटिनि खोथा गैया हारि बायदियै थांनानै थानायनि जुजिनाय आरो दावहाया जुगामि जानांगोन दं दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना दोम थाया बियो थाबायलाङो दावबायलाङो बेनिखायनो जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै दोम थायालाब्लानो सिगांजों आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन मोनसे थांखियावनो थायोब्ला सिमां मोनसेखौनो नुयोब्ला मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा जों जागोन देरहासार गोरोबथालायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिन्थियो बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों थगायजादों बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना
दावगालांनांगोन नोंथांमोननि हारि बायदि थांनानै थानायनि जि स्पिरिट जिउमा एबा आत्मा बेखौ नुनानै आं इनायनो गोमोदों सोमोदों आरो रंजानायबो मोनदों नोंथांमोना जेरै आंजों लोगोआव दं आंबो मोदोमै जिउयै अराय नोंथांमोनजोंनो थागोन आरो थाबाय थागोन